नोंहालाय सोर जाखो एक्चुअली आं बेखौसो लोगो हमफैदोंमोन नों बेखौ बोरै सिनायो बेबो आंखौ गोसोथोयो नोंसिनि मादार नामा औ डेन्जारलै माथो डेन्जारसो बुंबावदों नोङो ओरै फैलाय बाबु ओरै फैलाय मानसिखौ नायबालाय माथो बस्था गेसाव आंनि फिसाजोखौ नांगौ नोङो आंनि फिसाजोखौ नांगौ होनदों नोंनो आंनि फिसाजोखौ गोसोथोनो लुबैदों नोङो आंनि फिसाजोखौ गोसोथोनो लुबैदों नोङो आयौ मासो फाग्लिलै जाला खारखोथारासिगोन आयौ आंनि फिसाजोखौ आयौ मासो फाग्लिलै आयौ बावला नोङो साला गारिबो दं दानो गारिखौ लांफैबावदो नोङो आयै दानाबा आंना गारिया आयै हैद मालाबा लांफैनोसैलां हेन्डसामखा आं साइसखा जोंहा जिमाव थांनांगौमोन ना ओरैनोबा मैया थाङैया लस जाथारबाय दानि जुगाव महर गोसा नङाबा रावबो नायसनथारला नायसाय आं बिसि फिटआव थायो आंलाय मोजांखाना फंबाय नोंहालाय सोर जालायखो आंनि मुङा थेमा नोंनि फिसाजोखौ लोगो हमनो फैदोंमोन आं सासे फैलायबाय गामियाव साबेसे हौवा फाग्ला खालामबोखो नोंलाय नाहायना मुलिसो होबोबाय सामफ्रामबो साफा फैबाय थायो साइस गैया बाइस गैयानो आं साइस गैयै नङाथ' आं हेन्डसामसोब्रा आंनि फिसाजो मा बागाननि बिबार मोनखो ना माखो सामफ्रामबो जाजे खानो फैबाय थानाय जेराव बिबारा बारगोन बेवहाय सिखिरिया बाखागोन ना सिखिरि नायनि मानसियानो बादामालि साइससो ओइ मादै आंखौ इनसाल्ट दाख्लाम आं रागा जोंनांगौबा बेलेगलै रागा फोजोंनो Wait a minute. Who are you? नों बायदि मोसौ सारोनखौ माथो बोलोन गैथारा हगारदोलै फाग्लि नों बायदि फादिसो आलासि फैनायखौ नों बायदि सालाखौ बोरमा खाथा साला सामफ्रामबो सासे लेखा फरायनायाव गोसो होआ नोंबो दलद थादोसो मासि फाग्लि बेलाय साला बेथाफोर गावसोर बुजादोंथ' बेखायनो आंखौ थिनहरदों नायगोनलै बेथाफोर र' नोंसोरखौबो लैथोमा सना नुवा बिसो न'आव रावबो गैया नामा अ नोंसो मा लकेल लावदे फानफैलायबाय नामा हाब बेखौनो एफादाबो गाज्रि मोननानै दं नोङो आं नोंखौ लांनोसो फैदों मोना माथो नोङो आंखौ हायोबा बिमानाव बिना लां बोरैथो नोंनि बिमायालाय बेलाय सोर जाखो नोंलाय मेडाम एक्चुअली आं नोंनो मोनसे खोथा खोन्थानो फैदों आंनि मोजां मुङा जाहैबाय दाखोर आं नोंनि फिसाजोखौ गोसोथोयो बुंदोल'नो आंनो माला हरो बबेनि देदला सेंग्रा जाखो नोंलाय लाजा फांजा हिनजाव बिफैलाबायनो हरा माथो आं आयौ मा जाखो बेलाय नों आंजों मा हानो आंनाव गोजौनि पावार दं चिटिं मा एसे फाग्ला बाला थायो बे बुहुमाव मानसिफ्रालाय जोंना दा फैयासै सिङाव थौ नाय गोनां बिसोरखौ आयदैलै आयदे मोजां जायगायाव जेबोलै फाग्लिया सारेन्डार खालामदो होनदों नङाबा नै गावनो सैसो पुलिस मा होनदों गावनो मालायनि खामानियाव मा इन्टारफेयार होबाय थायोलै बिसोरो साला आं होनखादोंमोन नोंखौ आंनि बिमायाबो जेबो खालामनो हाया होननानै
लेंहर सोरखौ लिंहरो गोदाव सोराव हेलौ ओइ बेकआप पार्टियाव हरदोब्रा रावबो गैया आंजों नै सासेल' गुलियाबो खामानि होआ साख्रि नङाब्लाथ' फैलानो मोना ओइ दोनदो ओइ सारेन्डार खालामदो होनदों नै नङाबा आं गावनोसै सिगां ओइ सेवाग्रा फै मा होनदोंलै नों मा होनदों सैमा फिसा खिजाग्रा बोरै जाबावनोलै भाइ जों सानैल'सो जाबाय माथो सानैब्रा हारसिंसो आंना खरस जाबायलै आं थांसैलै ओइ स्वाट ओरै फै एट जालालै हारसिंनो नोंनि सिक्रेटखौ मा दाखुरगुन्दा गोमो हाबबाय नामा ए साला नोंसो दिनैबा हले बे थानायखौ होथारगोनलां बिखायाव गोहो दं बावाय ओइ जानेंला खारता खारता सिन्था खालामनांला आर'नाइमेन फैखाबाय आर'नाइमेन मानसिखौ लानानै फैदो औ जागोन दे सरकारि नोंथां आं लानानै थांगासिनो दं थानासिम गेव बुन्था मा आइ एम सरि आं नोंखौ गाज्रि मानसि सानफ्लांदोंमोन थांसै साला बेथा दासो मोनदों नों गाज्रिनि फिथाइखौ औ दाना आजेलाव